फंबाय बिनानावमोन इंराजि ग्रामारनि 3 नम्बर एपिसोडखौ लानानै आं दिनै आरोबाव बे भिडिअखौ जागायजेननो आखायाव लादों। दिनै जोङो प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि सायाव रायलायगोन। प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआ जोबोर इम्पर्टेन्ट। बे जोंनि बाहायजाबाय थायो जोंनि मोनफ्रोमबो बुंनाय बाथ्रा रायलायनायाव इंराजि बाथ्रा रायलायनायाव जोंनि बाहायजाबाय थायो। प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआ मा? प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स माने सोलिगासिनो थानाय, कन्टिनिउआस माने सोलिनाय। प्रेजेन्ट कन्टिनिउआस दानि बुब्लियाव सोलिबाय थानाय जायफोर खामानि, माने दानि बुब्लियाव जेबो खामानिफ्रा थाइजानाय खामानिफ्रा सोलिगासिनो थायो, बेखौनो मा बुंनाय जायो? प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स। जों जुदि बुंनो हायो, माबायदि बुंनो हायो जों? जाय थाइजानि खामानिया दा सोलिगासिनो थानायखौ फोरमायो, बेखौनो प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स बुंनाय जायो। आरो खेबसेबाव बुंगोन आं, जाय थाइजानि हाबाया दा सोलिगासिनो थानायखौ फोरमायो, बेखौनो प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स बुंनाय जायो। दा बे प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि सेन्टेन्सफोराव, बाथ्राफोराव बे मोनथामखौ नुखागोन नोंसोरो, मिथिबाय? इज, एम, आर, एक्सिलारि भार्ब, बे मोनथामखौ नुगोन। आरो इज, एम, आर भार्ब, एक्सिलारि भार्ब थानायजों लोगोसे भार्बजों लोगोसे आइएनजि दाजाबनायखौ नुगोन। मेन भार्बजों, प्रिन्सिपाल भार्ब बा मेन भार्बजों आइएनजि दाजाबनायखौ नुगोन। जेरावनो जों इज, एम, आर नुगोन आरो लोगोसे भार्बजों लोगोसे आइएनजि दाजाबनायखौ नुगोन, बेनो मा जोंनि प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि महर। दा इजआ माजों जोयो, एमआ माजों जोयो आरो आरआ माजों जोयो, माने बबे साबजेक्टजों जयो आरोखि। आं बेखौ बुंनोसै। एमआ आइजों जोयो, मिथिबाय? सिगाङाव जेब्लानोखि आइ थागोन, सिगाङाव जेब्लानोखि आइ साबजेक्ट थागोन, अब्ला बेजों बे जिथु कन्टिनिउआस टेन्स, अब्ला बेजों अरायसम एम जोगोन। आइ एम रिडिं, साप'ज आं फरायगासिनो दं, नङाथे? ओरैबायदि। बिनि उनाव इजआ माजों जायो? इजआ थार्ड पार्सन, मिथिबाय? सिंगुलार नाम्बारजों जायो। थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बारा मा? जों आरोबाव पार्सनाव थांफिननो हायो। बेखायनो आं पार्सनखौ फुरुंना लादों। थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बारा मा? हि, सि, राम, गीता, सीता, बेफोर जेसेबां माने मानसिफोरनि नाम दङ, सुबुंफोरनि नाम दङ, बेबो थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार गोलैयो। लोगोसे प्रनाउन, थार्ड पार्सन माने नामफोरनि प्रनाउन माने हि, सि, मिथिबाय? बेफोरजों मा जायो? इजआ जायो। बुजि मोनदोंना? बेनो आरआ माजों जायो? आर्ट पार्सना आरआ फार्स्ट पार्सन प्लुरेल नाम्बार। फार्स्ट पार्सन प्लुरेल नाम्बारा मामोन? उइ, नंगौना? फार्स्ट पार्सन प्लुरेल नाम्बार उइजों आर जायो। बेनो सेकेन्ड पार्सना मामोन? इउजों आर जायो। इउआ अराय प्लुरेल होननानै आं बुंगासिनो। बेनो थार्ड पार्सन प्लुरेल नाम्बार। थार्ड पार्सन प्लुरेल नाम्बारा मामोन? दे, देम, इफोरा इजों मा जायो? आर जायो। गोसोआव थागोन? दा बियो जाहैबाय जोंनि एक्सिलारि भार्ब बाहायनायनि नियम। माजों जायो? गोसोआव हो बेखौ मोजांनो। दानिया बाराखौ गैला, जों एग्जाम्पलाव फैदोनि। माबायदि ट्रेन्सलेसनबो जाखासिगोन, बेनि उनाव एग्जाम्पलबो होगोन। बेखायनो ट्रेन्सलेसन बायदि लिरना लादों बेखौ, मोजांनो गोसोआव। दा आं बुंबाय नोंसिनाव जे प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि फर्मआ माबायदि जायो। गिबियाव साबजेक्ट जागोन, मिथिबायना? बिनि उनाव मा जागोन? इज, एम, नङाब्ला आर, साबजेक्टखौ नायनानै जागोन बियो। बिनि उनाव मा जागोन? भार्बजों मा जागोन? आइएनजि जागोन। बे मोनथाम फर्मा जाखागोन। बिनि उनाव माबा माबि थागोन, बे जागोन बियो, मिथिबायना? गिबियाव बे मोनथामखौ नागिरगोन। जों जेब्लानाखि ट्रेन्सलेसन खालामो, अब्ला गिबियाव मा खालामनांगोन जों? बेनिफ्राय जों साबजेक्टखौ दिहुनना लानांगोन। मानोना जोंनि बेयो एसारेटिभ सेन्टेन्सनि फर्माव दं। गिबियाव जोंनि साबजेक्टआ फैगोन, एक्सिलारि भार्ब फैगोन, भार्बआ फैगोन, मिथिबायना? दा जोङो बियो गांसे बिजाब फरायगासिनो दङ, मिथिबायना? बियो गांसे बिजाब फरायगासिनो दङ। बेयाव जों मा लानांगोन? बिनि साबजेक्टखौ दिहुनना लानांगोन। बियुआ जाबाय जोंनि साबजेक्ट, नङा? हि नङाब्ला सि जागोन। जों हिखौनो हमबाय ना? हिजों मा जायो होनबाय जों? हिजों मा एक्सिलारि भार्ब जायो जों?
हिया मा थर्ड पर्सन सिंगुलर नाम्बार बिजों मा जायो इसखौ जबाय जादोंना बिनि उनाव गांसे बियो गांसे मा हेरि दङ भार्बा मा जागोन बिनि फरायगासिनो थानाय मिथिबायना फरायगासिनो थानाय he is reading readजों मा खालामनांगौ ing reading गांसे बुक बुजि मोनदों माबायदि ट्रेन्सलेसन खालामो जेब्लानाखि ओरैबायदि मिस्रि नुयो ट्रेन्सलेसन खालामनाय गिबियाव साबजेक्टखौ दिहुनना लानांगौ बिनो बियो मा सेन्टेन्सआव जागासिनो दं गासिनो दङ नंगौना नङा गासिनो दङ माने कन्टिनिउआस प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स दङ बेखायनो बियाव मा जाबाय जों एब इस नङाब्ला एम नङाब्ला आर जागोन हिजों इस जों मोनबावखाय मिथिबायना थार्ड पर्सन सिंगुलार नाम्बार इस जाबाय बिनि उनाव रिडजों आइएनजि दाजाबनांगौ बिनि उनाव ए बुकखौ जों अबजेक्टखौ बे अबजेक्ट जाहैबाय गांसे बिजाबाव फरायजाबाय नङाथे थ' बेबायदि बिनि उनाव आं गाइखेर लोंगासिनो दङ बेयाव साबजेक्टआ मा सोर खामानिखौ मावगासिनो दङ आंहा मावगासिनो दङ बेयाव थ' बेखायनो बेयाव आइखौ जों सिगाङाव लाबाय आइ बिनि आइजों मा जायो जों मिथिबाय आइजों अरायसम एम जायो आइ एम लोंगासिनो दङ ड्रिंकिं मा लोंगासिनो दङ गाइखेर मिल्क I am drinking milk नुबायना ओरैबायदि आइजों एम जायो बिनि उनाव आरो मोनसे दङ बिसोरो काबादि गेलेगासिनो दङ मिथिबायना बिसोरो जाबाय बियो साबजेक्ट जाहैबाय बिनि उनाव गेलेगासिनो दं बियो मा भाब जाहैबाय दा बिसोरो जों गेलेगासिनो थानाय नुनाय लोगो लोगो बिखौ मा फैबाय मा सानना लागोन जों बियो प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स आरो प्रेजेन्ट कन्टिनिउआस जों दे जों मा जागोन बाय आर दे आर गेलेनाय माने मा प्ले आरो बिजों मा खालामनांगौ आइएनजि दाजाबनो दे आर प्लेइं काबादि दे आर प्लेइं काबादि गेलेगासिनो थिग बेबायदिनो बेखौ खालामखानाय दाङो खुदिया उन्दुगासिनो दं खुदिया माने बेबि उन्दै गथ' the baby is sleeping खुदिया उन्दुगासिनो दं baby is sleeping निया बियो is बेबिया थर्ड पर्सन सिंगुलार नाम्बार जाहैबाय बिना स्लिपिं बिजों इस जाबाय आरो स्लिपिं उन्दुगासिनो दं बिदि आइएनजि दाजाबाय बेबायदिनो जों प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सखौ जों सायख'नो हायो दा जों बर' जेब्लानाखि ट्रेन्सलेसननि बाथ्राया फैगोन अब्ला जेबो गासिनो दङ थायो मिथिबायना अब्ला बेफोरखौ अरायसम मा खालामनांगोन प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि फर्माव लानानै लिरनो नांगोन बे बर'नि सेन्टेन्सखौ फरायब्लानो नुगोन नोंसोरो जे बियो मोनसे समाव माने दानि बुब्लियाव सोलिगासिनो थानाय खामानिफोरा प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स बुजि मोनबाय जानांगौ दानिया ओरैबायदि माखासे सेन्टेन्स पाइगोन जाय सेन्टेन्सफोरखौ नोंसोरो फिउचार फर्माव थायो नाथाय बेखौ जों प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि फर्मावबो बानायनो हायो बेखौ हेरियावबो जागोन बियो फिउचारावबो लिरनो हागोन नाथाय बेखौ जों प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि फर्माव लिरनो हागोन जेरैबायदि I am going to Guwahati tomorrow बे खामानिया दानि बुब्लियाव जायाहाय गाबोनसो जागोन मिथिबायना नाथाय जाखाथारगोन खामानिया मिथिबाय आं गाबोन गुवाहाटीयाव थांगोन मिथिबायना गाबोन थांगोन दा जायाखै नाथाय बियो फिउचार फर्माव नाथाय बेखौबो जों मा लिरनो हायो प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि फर्माव लिरनो हायो मानो बुङोब्ला खामानि थांनाया जाखागोन मिथिबाय गुवाहाटीयाव थांनाय खामानिया जाखागोन जेबे खामानिया एकदम जाथारखागोन आरोखि दिनैनि बिदिं सिदिंफोरखौ रेडि खालामना दोनखाबाय थारमाने थांखागोन मिथिबायना थिग बेबायदि थांखागोन मावखागोन खामानिफोरखौ मा खालामनो हायो जों प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स खालामनो हायो बेखायनो आं गाबोन गुवाहाटीयाव थांगोन I am going to Guwahati tomorrow मिथिबाय बेनि उनाव she is coming soon to our village माने बि फैनाया जाखागोन बियो जोंनि गामियाव एकदम थाबैनो फैखागोन माने फैनायनि कारणे कमप्लिट रेडि जाखाबाय बियो मिथिबाय नाथाय फैयाखै फैगोनखौ मिथिबाय soon माने थाबैनो
बिनो we are playing football this afternoon जों फुटबल गेलेयाखै दाबोनो दा फुं जानानै दं हमना ला दा बेलासि जोङो मा गेलेगोन फुटबल गेलेगोन थ' एरैबायदि जागोन खामानिखौबो जों प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव फोरमायनो हायो बुजि मोनबाय जानांगौ बेखिनिखौ थ' प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआ बेखिनियानो आरो मोनसे टेन्स लानानै जों थाबैनो बेयो आरो जोबोर इम्पर्टेन्ट आं एसे थाब-थाबनो बुंनो नागिरदों बेयो जाहैबाय प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआ मा प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआ जाहैबाय ओरैबायदि जाय थाइजानि हाबाया दासो जालांनाय फोरमायो माने खामानिया दासो जोब्बाय आरो बारा सम जायाखै जोबखांबायबा जाखांबायबा बेखौनो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स बुंनाय जायो मा होनबाय आं खेबसे बुंबाय जाय थाइजानि हाबाया दासो जाबाय दासो जाखांबाय फोरमायो बेखौनो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स बुंनाय जायो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव मोननै एक्सिलारि भार्ब दं हेभ आरो हेज गोसोआव लाखि हेभ एक्सिलारि भार्बआ फार्स्ट पार्सन जों जयो फार्स्ट पार्सना सोर आइ आरो वी बेनो सेकेन्ड पार्सन जों जयो इउ जो जयो आरो थार्ड पार्सन प्लुरेल नाम्बार जों जयो दे देम बेफोरजों जयो बुजि मोनबाय ना फार्स्ट जों जयो फार्स्ट पार्सन जों जयो आरो आइ आरो वी सेकेन्ड पार्सन जों जयो बेनो थार्ड पार्सन प्लुरेल नाम्बार जों जयो बेफोरजों मिथिबाय ना हेजआ माबेजों जायो थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार माने हि सि राम जेसेबां सीता गीता जेसेबां माने मानसिफोरनि नाम दङ बेफोरजों थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बारजों हेजआ जायो दानिया बेवहाय बयनिख्रुइबो गोसोआव लाखिनो गोनां बाथ्रा जाबाय मा पारफेक्ट टेन्स एबा खालि प्रेजेन्टनि बाथ्राखौ बुङाहाय पारफेक्ट टेन्स एसेबां दङ प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स दङ पास्ट पारफेक्ट टेन्स दङ फिउचार पारफेक्ट टेन्स दङ बे पारफेक्ट टेन्सनो मेन भार्बआ पास्ट पार्टिसिपल फर्मआव जायो मिथिबायना आं मोनसे सिगाङावनो फार्स्ट बुंदोंमोन जेब्लानाखि भार्ब बुंदोंमोन नोंसोरनाव अब्ला बुंदोंमोन आं नैया जेब्लानाखि पारफेक्ट टेन्सनि बाथ्रा फैगोन अब्ला भार्बआ बेवहाय मा जागोन थाइजाया नैबे फर्मआव जागोन पास्ट पार्टिसिपल फर्मआव जायो मिथिबायना माने हेभ हेजनि उनाव मा जागोन जोङो पास्ट पार्टिसिपल फर्मआव जागोन दे बेखौ जों नायनोसै दानिया माबादि पास्ट पार्टिसिपल फर्मआव जोंनि पारफेक्ट टेन्सआव जायो बे जोंनि बिनि फर्मआ मारै जाहैबाय साबजेक्टआ जाहैगोन बिनि उनाव हेभ नङाब्ला मा जागोन हेज जागोन बिनि उनाव मा जागोन भार्बआ मा जागोन भार्बआ पास्ट पार्टिसिपल फर्मआव जागोन मिथिबायना भार्ब इन पास्ट पार्टिसिपल फर्मआव जागोन बे फर्मेटआ जागोन आरोखि बेयाव दा जाहैबाय मा होनदो बियो बिनि खामानिखौ मावखांबाय नङा बियो बिनि खामानिखौ मावखांबाय बियो जों बियोखौ मिथिखाबाय जों बियो साबजेक्ट हिखौनो हमबाय जों ना बिनि उनाव मा होनबाय हिजों मा जायो होनबाय जों नैया थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार हेज जागोन हि हेज बिनि उनाव मावखांबाय माने हि हेज डुआ मावनाय दान माने मावखांनाय हि हेज दान बिनि उनाव बिनि जाबाय नङा हिज वर्क ओरैबायदि हि हेज दान हिज वर्क बुजि मोनदों ना बिनि उनाव थाबाय आं बिजाब फरायखांबाय माने दासो फरायखांबाय आरोखि मिथिबाय आंआ जाहैबाय साबजेक्ट आइखौ लिरबाय जों बिनि आइजों मा जायो आइजों हेभ जायो आइ हेभ बिनि उनाव मा फरायखांबाय फरायनाया मा जाहैबाय जोंनि रिड ना रिडनि पास्ट पार्टिसिपल फर्मआ रिडआनो जागोन मिथिबायना आइ हेभ रिड माने प्रनाउन्सखौ रेड बुंनाय जागोन ना आइ हेभ रिड बुक I have read book आं बिजाब फरायखांबाय बिनि उनाव आफाया दासो अफिसनिफ्राय फैबाय आफाया मा होनो दासो अफिसनिफ्राय फैबाय बिनि उनाव फादार थार्ड पार्सन जागोन नङाथे फादारा थार्ड पार्सन जाहैबाय फादार हेज केम
come जायो ना come came come father has come from office just now दासो सफैबाय just now ओरैबायदि बिनि उनाव आं गांसे लाइजाम लिरखांबाय आइजों मा जायो होनबाय आं I have लिरखांबाय wrote written ना I have past participle form थाबाय I have written a letter ओरैबायदि तो past perfect present perfect tense नि फर्मेटा एखिनियानो गोसोआव लाखिनो गोनां माने have has थायो अरायसम have has थायो आरो भार्बनि फर्मा past participle फर्माव बियो past participle बियो सब past participle फर्माव थायो गोसोआव थागोन दे दिनैनि थाखाय एबेखिनिखौनो दोनबाय प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स आरो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ जों बुंबाय प्रेजेन्ट कन्टिनिउआस आरो पारफेक्ट टेन्सनि उनाव आं नैबेखौ मोनसे हमवर्क नोंसोरनो होनो नागिरदों बे हमवर्कखौ ट्रेन्सलेसन खालामनानै बेखिनिखौ ट्रेन्सलेसन खालामनानै आंनो गाबोन समफोर आंनि पार्सनेल वाट्सएप नाम्बाराव लिरनानै गावनि जोबनाय गावनि मुंफोरखौ बेवहाय थाखो क्लासखौ हो 9 ना 10 बेनि उनाव बेयाव मुंखौ हो नेमखौ होनानै ट्रेन्सलेसन खालामनानै आंनि वाट्सएपआव फट' खेबनानै हरदों गोजोन्थों